हेलो लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो जों मोनसे जायगायाव थांगासिनो मर्निं आरोना लोगोफोर माने मर्निं ओंखारदोंमोन ओमफ्राय दा नै टाइमा जाबाय 8:30 लोगोफोर 8:30 जाबाय ओरैबायदि खुवा दा मबाइलाव खायसे बेबायदि नुदों आरोना लोगोफोर ओरैबायदि माने साइथिं बारनाय लोगो लोगो ओरैबायदि खुवा आयौ माने मानसिखौनो खाथियावसो नुयो आरोना गोजाननिखौ मोनसेबो नुहुरा जेरैथिंबो गुफुर लोगोफोर नै मबाइलावसो स्रां नुदों खिन्थु रियेलाव ओरैबायदि खुवा माने सौसिख'नो हायि बायदि आरोना खिन्थु आङो बिराद माने खुगाया गुसु जालांदों आरोना आखाइया माने आखाइ मुजाबो गानाखैमोन नालाय ओरैबायदि गुसु जालांदों नायदो नै दुब्लिबारि साइडफोरा बेसेबा गुफुर खुवाजोंनो बुंफबनाय आरो लोगोफोर अब्लाबो माने थांदों जोङो मोनसे जायगायाव जेरैखियाबाबो सौहैनांगौनि खोथा नालाय बेखायनो जोङो थांगासिनो आरोना गोजांनायखौ लानानैब्लाबो लोगोफोर नै बिराद खुवा बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनानै आंनि मिनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय।